Sibel de Borma, te yo tora tora bung khulia, te orang amco ini, ani rangkang kita aku buku sono, ani pai beli hambai jiwa ya kar. Ang beli khatal ini pai mana sini, ang silong di pai sepai mana sih, silong itu guhate bina payo, ang pung pastor ini basaka. Kini obviously kok sama suang, ang beli lengga kok kebang saya. Sini do Bharok tam naida. Eto bosor sini boro leng prajak. Sing CPM kaika, Kongres kaika, BJP kaika, hai kaika. Sini sing mukti maya. Sini suar sai bertangka. Sini do Bharok tenggak tungani bagai. Sing bisa arang di tangka. Anglam hai berong ansung thayo tam kok sanai. Age pura kok samang mu jomaka. Hatane phaile ro di pothara sanai hamani. Berrasai jom tabo. Kita angka kawo sini bubagra phaile porego. O di porsa pai khana. Se mukti man chinai. Paling bukti mana hingkai, semontreng ni bocil ni suki keroi, muka montreng bocil suki keroi, cing dosa bab muka tu ni dewa, cing minister, tam kailan ka, cing cair kotor mampano, dia mampano, monti mampano jemput kailnya, cing odikar cemanya. सबचों से कोकोटर कम सिने अधिकार सिने मांगखाय आबनो जों मांगिया जों सालायरेबा कोकोटर सिने हा सिने सासन मांगनाय जों कक सिने सालायो अब सिने हा आंगे खागाव प्रेक्टिकली जों सिने हा होदो हमा अब आनि नक Ani kau betul nai, oba ni ha, jadi kau betul nai, segitu himaya. Jengje jadi hao tongai, ani nogo tongai, ani nukunang cap maya. Bisno pang tongsiu, bos kau kotor takut koro. Jeng kebangga bukti wingka. Sini hana segna bagai, sini tu hana mukina bagai, sini boleh kebangga sama kereta. Bolong thalai jadok saya mana? Kebangga bolong takunan bolong tongko. Tan macam bolong tham, sini hana rok kaya ni, sini tu hana mukina ni bagai. কিন্তু kebangga jeng sama kereta no. Pai 72 bosor khai gejeng 40 bosor khai gejeng जों मुक्ति दिमाया तब महाराज फाइबनि परेwo बोले एकदम सुर आंकुनु नांगिया आं मन्त्रि नांगिया एमएलए नांगिया आं सीएम नांगिया आं थांथासि नांगौ बुझि कपटर बोसा आंकुनु नांगिया एमपि बन नांगिया जों मुख्यमंत्री नांगिया जों जों एकदम मुक्ति मान हांखाय जों थानसा नांनाय थानसा खोरिंखाय जों सालायब्ला 72 बसर जों मुक्त मुगिनखा दै फादो मदो मुगिनाय जों महाराजनि कक खोनाय हांखाय जों थानसा खोरिंखाय जों खामदालायनो खोरिंखाय जों नागालायनो खोरिंखाय दै 70 बसर फायनाय दिनफोराव मुगिनाय दाबो गबनो जरा अगराव साइबन थांमोनि तमाको सम्राट सालसा दालातानाय आबो दिन पाइ खाखा जों बेलाय गोबां गाहाम हमनांखाय
চিন্তা ফারাক বলে খাবা কাহাম এত বছর বুকি ফারাক ঠিক আছে অনেক বুকি খা ইয়াবার সময় দংখ দ্য লাস্ট বা দ্য লিস্ট সময় চীন মহারাজ এত বছর বউ ভাই নয় চলিয়া জানো जों सिउ बोरै बुवा बाराव बाहायनो आसो गांगा सामग्रायलिया आंखौ बाक्साव बावसानायसै बोरै बुचु बुफा बुमा दा बवानसो बाहाय बोरै वानसलिया फियाला चिन्ताबा प्रेजेन्ट बुवाग्रा बदै किशोर ब बैसावरे फेलायो खाकामा आंखे आं बय दंमाबा आंखौ अनेक खेलजागौ बन बुवा फसंबाय आमखे बसिक्ला बद त्रिपुरातरिया ब आरो हावा माखा ब शिलंआव तरो दिल्लीआव थां तरो ब आइन हावा ब मांखा माने नों खासियावनि नागारावनि आइ गंथाबारावनि अरिजिनल ब मानखा अब दिन कपाल कहा कबांग मा देश दं राहा दं किन्तु हैदराबाद दं राहा दं निनि राजस्थान राहा दं बहाय बरने बंश गवा दं बहाय राजा भारतबर्षर किन्तु एक व्यतिक्रम तिनि पदकिसु बबागरा ममासा तिनि कांग्रेस खाय दंमोन बदिनि अनेक बतंथौर दंमोन उन चिन्ता गैबोनि जीवनाव बता रियलाइज खाई वन सगई जोंनाव मोखानाय नुखायो दिनै खाफाल गाहाम दंफानो जिउबाराव दागफानो बासा बुजिया दंख आं मा दुखनाव आं दाइरेक्ट थाङो आं साइमानो 3-4 मास सिगां आं थाङो नागालेण्डआव आरो मेदाराव सावो आं बुंसादों एसि जामिल आगे मुख्यमंत्री कचाम भगवान बुचाखा सबचार नागानि बिसिङाव बो व्यक्तित्व गोनां 5-6 बाजार मुख्यमंत्री बन साइराव जमातिया नोंथां खायानो सोंगोबो आं बननाव थांगा 3 मास सिगां आं आइखौ देखायो आब्रा मन्थि दंखौ बिदिनो महाराष्ट्र फ्लाय बतो कांग्रेस खायो आगे बो सिनलायो महाराष्ट्र गतो बतो अनुपात केदाल बदि खायो गाबोन सवारी नोंखौ नोंथां माखौ दं नों टाइम सिखरिखा जों साइमोन नोंनि जाति गोष्ठी अनेक दुर्बल दङ निनो महाराज अखाय फैगा हामताना बागै खालि सौ मन थांगोन खेरि बय मन साबत खेरि नोंथां माखौ दं हिसाब आना बस पुलिस आजौ जमातिया you go today you go and support him asal berkontrak kok kau apa kata nak जोंनि द्रमफांगा मुख्यमंत्री बहाय बावसावानो नोंसोरबो थाङो महाराष्ट्र साजुखैदि निनि अबनि आसामनि मन्त्री सेकेन्ड नाम्बार एजिपिनि अतुल बरा जत्तनो बनि बाहार बनि बरा ओंखाय जोंनाव बर'बो सिखायनायाव लियाव कामहाके दंलाय आगे पाता दंलायदि कालायदा दंलायदि दानि उनाव सुजौखा नों बुबाग्रा फायखा जत्तनो बनो पाल खान्थाखाय दंलायदि नों बोरै हेल्प माखायनाय नों बुबाग्रा बैनि बंसराव चिनिबां बर' ओनसोल दङ चिनिबां बर' काबो चिनिबां बर' सुकुरिगौ जोंखाय खान्थांलायनाया जादों जों दिनै जादों जों नोंथांनि बायह्रायाव थांनायदे चिनिबांबो बोसोर काप चिन्ता फानि मानसिफ्रा मा सुरिगौ काबो दुखु नांजागौ चिन्ता फानि बागै जोंखाय खान्थांलायनाया जों बायदिनो हामलायनाया जों खान्थाखै चिन्ताफा आंनि बागै दिनै चिन्ताफारासो तेबो बुगिनायजों 70 बोसोर तेबो बुगिनायजों
भाई तो बुंतों खरेचे बड़ी बार ताकू बुखरा आं बेले वाना उचित खाने बागुई तांगी चिंसाब तंगया ताक अनेक बड़ा आना हामी हेलेगो तान को महाराज ने खां तो जो बुत पास में वो थांगो हाइसो हेलेगो दुर्भाग्य ताकू बुखरा नीन हामी बुबागरा नीन रागाने से साजो खेलिया और बंतो से ताकू बुखरा सुनुक ले फेसबुक रोगो ताकि वो मुझे कुछ को प्रोजेक्ट किशोर और ताकि से मोरा सिंधिया बड़ा ताप खाए बुबार सिंधिया आगे हिंद तुम मने होचा एक दिन ना और बड़ी तो हासिल और तो भागे मुक्ति मन नहीं और तो भागे तुम बड़ा मन नहीं विंडो भागे तुम मने गो चिन्ह बड़ा काबो तुम सिकाप देना रंगिया दिल्ली वो प्राय 5 बছর सिगां आबो को माखासे नां खानांगौ आं बे विद्युत फेरां नो सिनि खालामनो जों काउन्टिगा जों कायजे पार्टी फैले दिल्ली वो प्राय 5 बছর सिगां विद्युत देबरमान फेरां आं बे जों खालामनो आरो खायसा गथमा दं एनजिअ दं बोरै माता जिरि जों बनो हनो